नोंसोर खबर लाबा मिथिगोन आइसिसनि जुगेदि जिथुनाखि सिरियानिफ्राय आराम्भ खालायनानै जेरैबायदि आइसिसफ्रा जि आराम्भ खालायबाय आरो बेखौहाय नुनानै बिसोरखौ बन्द' खालायाबा दिगदार दंसै। बेफोरखौ सावरायलायनायजों आमेरिका जिनाखि गोदान प्रेसिडेन्ट फैबाय, डनाल्ड ट्राम्प होनो, अबामा गैला। डनाल्ड ट्राम्पआ ओरैबायदि बियो मुस्लिमफोरनि एगेइनस्ट आरो मुस्लिमफोरखौ बियो अलरेडि डिक्लार होबाय, छयथा कान्ट्रिखौ अलरेडि डिक्लार होबाय। मुस्लिम कान्ट्रिखौ आमेरिकायाव हाबनो मोनला, भिसा मोनला बिसोरो। दा बिनि थाखाय मुस्लिमफ्रा ओरैबायदि बिसोरो जोंफ्रुनानै दं, आमेरिकाखौ जों सेस खालायनांसिगौ। आरो ओरैबायदि फारसेथिं जाहैबाय आमेरिकाजों इराकजों लोगो लानानै आइसिसखौ इमिडियेट बन्द' खालायनांसिगौ, सेस खालायनांसिगौ। आरो दाख्लै बियो जेलानाखि प्रेसिडेन्सिखौ लाबाय डनाल्ड ट्राम्पआ, लानाय लोगो लोगो डिक्लार होबाय आरो दा सिरियाव बम्बारिं दा सोलिगासिनो दङ। ओरैबायदि बेवहाय आइसिसफोरजों जुद्ध जागासिनो दं दाबो। दाबो जुदि बेनि जुदि चेनेलखौहाय जुदि खुलिनानै नायब्ला नुगोन। बेनिफ्राय आरो जुद्ध जाहां जाहां मा दंबावो, इरानजों रासियाजों लोगो लानानै इजराइलफोरनि जिनाखि देशआवहाय जेनाखि लाल समुन्द्र होननाय जायगा मोनसे दङ, जेखौनाखि डेड सि होननानै बुङो, बेवहाय ओरैबायदि इउरेनियाम दं। बे इउरेनियामा ओरैबायदि मुल्यबान बुस्थु। इउर'पआव, आमेरिकायाव, रासियाव जेसेबां सम्पति दं, बे सम्पतिनिख्रुइ बांसिन सम्पति इजराइलाव थानाय बे सागोराव दङ। बे सागोराव, बे दैयाव ओरैबायदि इउरेनियाम दङ, बे दैयाव मानसिया गोजावोसो, गोदोआ। आरो बिनि जि मुल्य, बेयो जोबोद मुल्यबान बुस्थु হয়। बेखौ मोननायनि थाखाय रासिया टारगेट दं आरो बेखौ लानानै रासिया आरो इरानजों बिसोरो माब्रैबा जोङो इस्राइलखौ जोङो फोजोबस्रांनानै इस्राइलनि माखासे जोङो जायगाखौ मोननो हागोन, बिसोरना बे प्रसेसटा। आरो बिसोर ओरैबायदि जर जबस्ति खालायनानै बा प्रेसाराइज खालायनानै जुदि इस्राइलखौहाय जुदि खावनै खालायाब्ला, जेरुसालेमखौ जुदि खावनै खालायाब्ला, अब्ला दिनैहाय थार्ड वर्ल्ड वार जासिगोन होननानै उल्था बुंनानै मा खालायबाय बिसोर? इउएनअ आव बिसोर एग्रिमेन्ट खालायबाय। मा एग्रिमेन्ट खालायखो? जेरुसालेम मन्दिरखौ पेलेस्टाइननो हगारना होनांसिगौ। दा अलरेडि एग्रिमेन्ट जाबाय। आरो इस्राइल होनबाय, बेखौ माबोरै जानो हाथाव, गावनि देशखौहाय गुबुना इउएनआ एग्रिमेन्ट खालायनानै जोंनि देशखौ खावसे बोखारनानै गुबुननो होनाय, बे माबोरै जानो हागौ? बिराद बिनि खायजिया जाना दं। आरो এইबार मा जाहैबाय, जुदि जों दखल जुदि हगारनांगौब्ला जों ओरैनो हगारा, जुद्धजोंसो जोङो जेनेब्ला हगारगोन। आरो मिथिगौ, जुद्ध जायोब्ला इस्राइला माब्लाबाबो जेना। बियो फिसा जानो हागौ देशआ, खिन्थु बे देशखौ बासायगोन होननानै बुंखानाय दङ इसोरनि प्रफेसियाव। प्रेज the lord. आरो जेलानाखि बेबायदि रोखोमनि जुद्ध जागोन आरो बे जुद्धआ माबायदि रोखोमनि जुद्ध जागोन, बिनि गासैबो बेबस्थाखौ इस्राइलाबो खालायनानै दोनखाबाय। आरो बेबायदि रोखोमै बिसोरबो जुद्ध जाहां जाहाङाव दङ। दानिया फैदो नर्थ करिया, किम जं होननाय जि मानसियानाखि बियो आमेरिकाजों बिराद घोर बिरोधि। किम जंआ ओरैबायदि मोनसे जिनिस बानायबाय, सागै मिथिगौ, खोनाबाय, बियो हाइड्रजेन बमा बानायबाय। बे हाइड्रजेन बमाखौ थांनाय मुथथे थांनाय बोसोरनि बेसेबांबा थारिखआव मुथथे बियो टेस्ट खालायबाय बे हाइड्रजेन बमखौ। आरो बे हाइड्रजेन बमखौ जेब्ला टेस्ट खालायदोंमोन, टेस्ट खालायनाय समावहाय बियो सागोरावसो टेस्ट खालायदोंमोन। जेला सागोराव टेस्ट खालायदोंमोन, सागोरा बिसिबांबा पार्सेन्टेज रानदों आरो खाथिनि फिसा फिसा जि दिप दंमोन, बिसोरबो रानजोबदों आरो दंफांफ्रा ओरैबायदि खामदों जाहैबाय। मानोना बे बिनि अरनि जेनाखि सेन्टिग्रेड जिथुनाखि मा होनो। डिग्रि जिथुनाखि फारेनहाइट ओरैबायदि बांसिनमोन, ओरैबायदिमोन जेनि थाखाय बेफोरबायदि दंफाङा लोगो लोगो जेरै माने जिगाबा बै माबायाव मा होनो अरखियाव हरोबा लोगो लोगो जेरैहाय खामग्लियो, दंफांफ्रानो बेबायदि खामग्लिजोबदों। नोंथांमोना बेखौ जुदि नर्थ करिया बे किम जंनि हाइड्रोजेन बमा टेस्टनि जेलानाखि नोङो बेखौहाय नोङो नेटआव जास्ट क्लिक खालायनानै नाय, बे बमनि बिसय नुगोन। आरो बेखौ बानायदों जाहैबाय, बेयो डाइरेक्ट होनदों जाहैबाय, बे बमाखौ आं आमेरिकानि थाखायसो बानायदों आरो आमेरिकायाव आं बेखौ बमाखौ खोख्लैगोन आरो बे बमाखौ जेला खोख्लैगोन, आमेरिकाया सारा पृथिबिनि मेपाव आरो थानाय नङा, सिनसाब जानाय नङा। खारन बेहा नर्थ करिया, साउथ करियाखौ दुइ भाग खालायनायावहाय जेलानाखि आमेरिकाया हस्तक्षेप खालायदों, बेनिखायनो नर्थ करियाया आमेरिकानि एगेइन्सै बिसोरो दङ। आरो बेनिखायनो बियो होनदों जाहैबाय, चाइनाजों लोगो लानानै आरो नर्थ करियाया बिसोरो एटाक खालायगोन जाहैबाय आमेरिकाखौ। बेबायदि अबस्था। दानिया फैयो चाइना। चाइनाया माबायदि अबस्थायाव दं नोंसोर मिथिगौ ना मिथिया? चाइनानि हिस्ट्रिखौ जेलानाखि फरायगोन, चाइनाया बिसोरो मोननांगौमोन आवगायावनो जुद्ध जाखानाय, चाइना जुद्ध, जोंनि आसामावनो आवगायाव चाइना जुद्ध जाखानाय, बे मोनसे अंशखा। जेलानाखि बै समाव जुद्ध जादोंमोन, जुद्ध जानाय समाव आसामसिम बोरै अरुणाचलनिफ्राय लानानै नर्थ इस्टआ, आसाम, नर्थ इस्ट खावसे बिसोरो गासैबो चाइनायावसो गोग्लैगोन, चाइनानिसो। बेनिखायनो चाइनानि मानसि माखासे दङ, बे चाइनानिसो हासोमोन। बिश्वनाथ सारियालिनि साहाथिंजाय माखासे बागानफोर दङ, बे बागान टि गार्डेनफ्राव चाइनानि मानसिफोर दङ, बिसोर दाबो लौथिजों ओंखाम जायो। बे जायगायाव आङो इसोरनि प्रसार खालायनो थांखांबाय। आरो बेवहाय चाइनानि माखासे फेमिलिफोर दङ आरो बिसोरो मोजां मिथिगौ बिसोरनि बंस'फ्रा चाइनायाव, आरो बे जायगाया चाइनानिसोमोन। जुद्धआव बिसोरो फावसायनानै थांदों। आरो बै समावहाय जेला जुद्ध जायो आरो बिनिफ्राय जुद्धखौ जेला बन्द खालायनांगौब्ला एग्रिमेन्ट जादों इण्डियाजों। बे इण्डियाजों एग्रिमेन्ट जानायाव बुंदों जाहैबाय जे जुद्धखौ बन्द खालायदो आरो जोङो रायलायनायनि गेजेरजोंहाय नोंसोरनो बे हाखौ हगारना होफिनगोन। आरो बेखौ रायलायनायनि जेरै हगारना होफिनगोन होनना बुंनायाव 50 बोसोर समय लादों। आरो बे 50 बोसोर जुदि समायाव जुदि नेगसियेट खालामनानै जोंनो होफिनाब्ला जों हले जुद्ध खालायनानै एबार लासिगोन, बेबायदि रोखोमनि खोथा दं। आरो बेनिखायनो बे जायगाखौ मा खालायबाय, दिनै बे 50 बोसोरा माबानानै थांबाय, 2000 सनावनो बारलांबाय। 2000 सनाव बारलांबायब्ला अब्ला बिसोरो दिनैहाय नेयै नेयै आरो 10 बोसोर, 16 बोसोर जाबाय। बुंबाय बिसोरो जों एबार नेला, जों हले आत्मासिन एटाक खालायसिगोन। दा बेनिखायनो बुंदों जाहैबाय, नै दाख्लैसो रिसेन्टलि बे घटनाया बुंदों जाहैबाय, बिसोरो एनाउन्समेन्ट होबाय, डिक्लार होबाय, 2020आ लास्ट डेडलाइन। खिन्थु बिनि जिखुनु मुहुर्तआव दाबो गाबोनबो 2017नि भितराव, 18नि भितराव, 19नि भितरावबो जानो हागौ जों इण्डियाखौ एटाक खालायसिगोन। बे चाइनानि वार्निं बियो इण्डियाखौ अलरेडि। पाकिस्ताना दङ जाहैबाय काश्मीरखौ लानानै, बयबो मिथिखागौ ए काश्मीरा जोंनिसो होननानै पाकिस्ताना बिसोर दाबि खालायो। आरो बिनि थाखाय बिसोरो खुनु पध्याय बिसोरो काश्मीरखौ हगारा आरो इण्डियाबो खुनु पध्याय काश्मीरखौ हगारा। बेनिखायनो पाकिस्ताना काश्मीरखौ बिनानै आरो चाइनाया ओरै आसाम, नर्थ इस्ट, अरुणाचलखौ बिनानै बिसोरो दिनै जोंखौ आक्रमन खालायनो, इण्डियाखौ आक्रमन खालायनो बिसोराबो रेडि जानानै दं। बेनो जाहैबाय थार्ड वर्ल्ड वारनि गासैथिंबो प्रिपेरेसन। दानिया जाहैदो नोंसोरो जुदि नायोब्ला नुगोन जाहैबाय माबायदि दिनै अस्त्रफ्रा बिस्रा रेडि जानानै दङ। बिसोरनि अस्त्रफ्रा 7000 किल'मिटार गोजान बेबायदि खारनो हानाय, 7000, 5000, 3000 बेबायदि गोजान दुरत्व खारनानै थांनानै मिनिटनि भितराव बम्बिं खालायनानै गावनानै फैनो हानाय बेबायदि मिसाइलफोर गासिनोबो दंजोबखासै। आरो बिसोर अलरेडि फिटिं खालायनानै दोनजोबखाबाय इण्डियानिफ्राय, चाइनानिफ्राय, पाकिस्ताननिफ्राय आरो ओरैहाय आमेरिकानिफ्राय, रासियानिफ्राय आरो नर्थ करियानिफ्राय गासैबो बिसोरो बेफोरखौ माने रेडि खालायनानै दोनखाजोब्बाय जे जिखुनु मुहुर्तआव जोङो दिनैहाय सुइचल' टिपिनांसिगौ आरो बे सुइच टिपिबानो दिनै थांनानै गोग्लैगोन आरो बमा होजागोन। इण्डियाबो खम नङा, इण्डियाबो दिनैहाय नेनानै थायाखै आरो इण्डियाबो दिनैहाय पजिसनाव दङ। आटाइतखे बांसिन निउक्लियार बम दं जाहैबाय रासियानाव आरो रासियानिफ्राय दङ जाहैबाय आमेरिकानाव आरो आमेरिकानिफ्राय दं जाहैबाय चाइनानाव आरो नैबायदि रोखोमै ओमफ्राय करिया। ओमफ्राय बिनिफ्राय जे इण्डिया नैबायदि रोखोमै, आरो बिनिफ्राय पाकिस्तान। बे निउक्लियार बमा, निउक्लियार बमा मा बिलाय? बे जाबाय रासायनिक बम होनना बुङो। बेवहाय एसिड बायदि जिनिस दङ। बे जेलानाखि बमा होजागोन, गुब्रुहैगोन, बिनि जेनाखि रियेकसन बेखौ नों नुनाय नङा। बियो दिनैहाय अखाजोंहाय बा बारजोंहाय बा सान्दुंजोंहाय बे उरायलांगोन बिनि जेनाखि रियेकसना। आरो बे थांनानै मा जाहैबाय, मानसिनि मोदोमाव नाङोब्लानो बे एसिड बायदि जागोन। जखरिया पुस्तकआव दङ जाहैबाय। बेनिखायनो नोंसोरनि थाबायबाय थानायावनो नोंसोरनि मोदोमा सेवगोन। माबोरैहाय जानो हागौ? जोंनि मानसिफ्रा बुंनो हागौ, बेलाय बोरैहाय जानो, सम्भब नङा। खिन्थु नोंनि मोदोमाव जुदि एसिड नाङोब्ला लोगो लोगो सेवगोन। बेनिखायनो बुंदों, मानसिया थैनायनि सानब्रैनि उनावसो सेवो। खिन्थु ओरैबायदि दिन फैगासिनो दङ, नोंथांनि मोदोमा, नोंथाङा थैयाखै, गोथाङै दं, खिन्थु सेवजोबगोन। मानोना बे रियेकसना नोंनाव एटाच जागोन। बेबायदि रोखोमनि दिनैहाय बे निउक्लियार बमानि रियेकसना, नों नायबाय थानायावनो बे जुदि एसिड बायदि बे निउक्लियारनि जिनाखि रासायनिक जिथुनाखि बे पयजन मेगनाव नाङोबा मेगना लोगो लोगो सेवगोन। बाइबेलाव बुंनाय दं, बे मोनसे जुदि गाराय नांनानै गाराय जायोब्ला बेनो 6 मास थायो आरो बेखौ माब्लाबाबो नोङो सोखानो हाया 6 मासनि आवगाय। 6 मासाव जुदि मोनसे गाराया जुदि बेबायदि रोखोमै सेवख्ल'नानै जुदि 6 मास थायोब्ला, आरो जुदि मोनसे मास मोनसे उनाव आरो जुदि नांबावोब्ला बा 10 दिननि उनाव नांबावोब्ला, अब्ला मोनसेयानो 6 मास थायोब्ला नोंनाव 10था जुदि नोंनाव बेबायदि रोखोमै बे निउक्लियारनि बे माबाया जुदि बिजानुआ नांनांगौब्ला, होमबा नोंनाव बेसेबांथा गाराय थागोन आरो बे गारायखौ नोङो फोसाबनोबो हानाय नङा। बेबायदि रोखोमनि निउक्लियार रियेकसनाव बेबायदि रोखोमनि पजिसन माने सिटुवेसना फैगोन मानसिनाव। बेबायदि रोखोमै माने जोङो बे समस्यायाव जों सन्मुखिन जानांगोन। बे जाबाय जास्ट निउक्लियार बमनि रियेकसनखौ आं एसे बुंदों। निउक्लियार जिनाखि थार्ड वर्ल्ड वाराव बे जागोन। बेनि उनाव जाखांनायनि उनावहाय दानिया बुंदोलाय, आरो फारसेथिं जाय जुदि जोङो बेखौ जुदि बेबायदि नायोब्ला, जेब्ला थार्ड वर्ल्ड वार जागोन, बे समाव बे गासैबो देशफ्राव ओरैबायदि बम्बिं जागोन, ओरैबायदि बमा जागोन, ओरैबायदि जुद्ध जागोन, ओरैबायदि अबस्था जागोन। आरो बे जुदि जायोब्ला नों बहा थानो, आं बहा थानो? आरो बे बमा जुद्ध जानाय समावहाय बेबायदि हाजार हाजार लक्ष लक्ष मानसि बे बमाजों थैगोन। खुनु देशनि मानसिया थैयालासिनो बेबायदि गोथाङै थागोन नङा। खिन्थु बिसोरो मा होनो, सोरबाबा रियेकसनजों खामजागोन, सोरबाबा बिदिनो मा होनो बमाजों आदा मरा जागोन। आरो बेबायदि रोखोमै माने मानसिफोरनि अबस्थाया गासैबो बेबायदि नस्थ' जागोन। जेब्ला बेबायदि रोखोमै जायोब्ला बेवहाय मा जागोन फालाय? बेयाव बेबायदि अबस्था जुदि जायोब्ला मोनसे बिसयखौ मिथिनांगोन। बाइबेलाव जों मोजां फरायनानै जों रिजायोब्ला नुयो जाहैबाय, मानसिफ्रा बे समाव जुद्ध जाखांनायनि उनाव, थार्ड वर्ल्ड वार जोबनायनि उनावहाय, बे थार्ड वर्ल्ड वारा 1 बोसोरबो जानो हागौ, 6 मासबो जानो हागौ, 3 बोसोरबो जानो हागौ। बेबायदि रोखोमै जुद्धनि पेरियडआ बिदिनो लावलांबाय थागोन, थाबाय थागोन। आरो बे समाव मानसिफ्रा थिल थिलखै दिनै माने बिसोरो सैनानै बेबायदि थैनांगोन। आरो जेब्लानाखि थार्ड वर्ल्ड वार जोबखांबाय, बे समावहाय मा जागोन? थाना मानि गुब्रुजोबगोन, सिटिफ्राबो गुब्रुजोबगोन, गामिफ्राबो दिनै खामलाबजोबगोन। बेबायदि रोखोम अबस्था जागोन। आरो बिदि अबस्था जुदि जायोब्ला मानसिफ्रा थानो थाखाय जायगा गैया जागोन। आरो बिसोरो गावनि न'खराव मानसिफ्रा थैबाय, गावनि बिदा फंबायखौ नागिरनानै थांगोन। औ, माने जोंनि आमाइ मोना, आदै मोना औ उमुगाव थायो होननानै नागिरनो थांगोन। हाहाकार जागोन आरो बेयावनो आरो बिफद जागोन। जेराव सिंहखौ गिना ओंखारदों, लख्राखौ लोगो मोनगोन। जेराव लख्राखौ गिना ओंखारदों, जिबौखौ लोगो मोनगोन। बेबायदि बुंनाय बाथ्राफ्रा बै समाव जाफुंगोन। आरो जेब्ला बेबायदि रोखोमै जायो, बेबायदि रोखोमै अबस्था जाब्ला, गासैबो जेब्लानाखि थार्ड वर्ल्ड वार जोबनानै माने सान्थ' जागोन, बे पृथिबिया आधा खामग्लाबजोबखागोन। बहाय खुनु खेथि बारि थानाय नङा, बाव पुलिस प्रसासनबो थानाय नङा। आरो बहाय दिनै माने माबा मोनसे जानायनि थाखाय, जानो होनायनि थाखाय माबा मोनसे उफाय बहाय थानाय नङा। बहाय नोंहा जेबो दिनै बेबस्था गैला, जानायनि बेबस्था गैला, नोंखौ सहाय खालायनायनि मानसि बेबस्था गैला, पुलिस मिलिटारिनि बहाय मा होनो प्रसासन गैला, जेबो गैला। आरो बेबायदिनो मानसिफ्रा गोदाव सोराव जालाबायगोन। गोथैसालि बारियाव खामग्लाबनानै सोरबा खावसे खामनानै गोलैनानै दं, सोरबा बिदिनो लेंग्रा जानानै दं, सोरबा खाना जानानै दं। आरो बेबायदि अबस्था थागोन। साफा सानै बिदिनो मोजां जानानै थानो हागौ। अब्ला बै समाव मा जागोन? जुद्ध जोबनायनि उनाव माबानि जुद्ध जोबनायनि उनावहाय रमनिफ्राय, अर्थात जा जेनाखि इउर'पआव बिसोरनि। जेनाखि इउरप, इटालि बिथिंजाय जुद्ध जानाय नङा। आरो बे जायगानिफ्राय मा खालायगोन? अब्ला बिसोरा मोनसे दा प्लेनिं दंखायो। बे प्लेनिंआ जाहैबाय, जों माब्रै प्रिथिबिखौहाय जोंनि आखाइ मुथियाव लाबोनो हागोन, जों माब्रै प्रिथिबिखौहाय जों मोनसे जोंनि धर्मआव लाबोनो हागोन, माब्रै जों प्रिथिबिखौहाय मोनसे जाथि बादि खालायनो हागोन। आरो बेबायदि बिस्रा प्लानिं दंखायो। बेनिखायनो दिनैहाय भेटिकान सिटि, गासैबो मिथिगौ, भेटिकान सिटि जिया रमाव दङ। बे रमनि जे भेटिकान सिटिया सोरगिदिं हाजोजों बेंखननाय आरो बहाय बाबिल टावारखौ बाव अलरेडि लुखांबाय। बेफोरनि गोबां खोथा दङ, मानो बिसोरखौ लुखो आरो सोर लुदों, सोर लुखो बेखौलाय, रमाव सोर थायो, नोंथांमोना मिथिगौ। बे रमाव थानाय जिनाखि धर्म प्रसारक, जिनाखि दा इन्टारनेसनेल मनिटारि फान्ड, जेनाखि देशफोरनो धार हरो, इन्डियाबो धारुवा, पाकिस्तानाबो धारुवा, बिदिनो बहुद बांलादेश धारुवा, गासैबो धारुवा। सोरनिफ्राय? आइएमएफ निफ्राय, इन्टारनेसनेल मनिटारि फान्ड। आरो बिनिफ्राय जेनाखि धार हरो, बे जाहैबाय बिनि मेन माबाया जाहैबाय रमनिफ्राय। आरो बे रमनिफ्राय हरनायनि कारना जाबाय, बिसोरो आटाइतखै धनि देश। बिसोरो गासैबो दिनै हाइलि सफिस्टिकेटेड। बिसोरा दिनै गासैबो कम्पिउटाराइज, गासैबो मावजोबखाबाय। बेखौ खालायनानै मा खालायबाय? बिसोरो दिनै गावसोरखौहाय सारा प्रिथिबियावहाय दिनै टप पजिसनाव दोनहैनानै बिसोरो प्रिथिबिखौ बिसोरा सालायनो थाखाय सिन्था चर्चा दं। ओरै फारसेथिं जुद्ध आरो फारसेथिं बिस्रा प्रिथिबिखौ केपसार खालायनानै गावसिनि आखाइ मुथियाव लानाय। जेलानाखि जुद्ध जानानै जोंनि बे फारसे गासैबो दिनै खामलाबजोब्बाय, बेबादि जाबाय, अब्ला बे प्रिथिबियावहाय बिस्रा जेरैहाय खावसेथिंहाय बे आरामै दङ। आरो बिसोरो मा खालायबाय? गावसिनिफ्राय मिलिटारि फाथायहरगोन। जेला मिलिटारि फाथायहरगोन, बे मिलिटारि फाथायहरनाया मानो थाखाय? बे जाहैबाय रिलिफ। जेरै बबेबा जुदि माबा जायोबा, दैबानाफोर जायोब्ला, खुरखा जायोब्ला, साव जायोबा, उमुक थुमुक जायोब्ला, बेवहाय मा जाहैबाय? पुलिसफ्रा थांनानै बा बेबायदिनो रिलिफ केम्पआव लाबोनानै बुथुमनानै दोनफैयो। थिग बेबायदिनो जेलानाखि बे अबस्था जागोन, थार्ड वर्ल्ड वारनि उनावहाय माबानिफ्राय रमनिफ्राय बेबायदिनो मिलिटारि फोथाय हरनानै बिसोरखौहाय मा होनो पिकआप खालायनानै लांगोन, अर्थात बिसोरखौ बुथुमगोन। बै समाव जेला बुथुमगोन, आदा खावसेया मानसिफोर, जायफ्रा खावसे खामबाय, लेंग्रा जाबाय, खाना जाबाय, बिसोरखौ लांनाय नङा, बेयावनो दानस'नानै गालांगोन। आरो बेबायदिनो मोजां मोजांखौ लांनानै बिसोरो बेबायदि मोनसे जागा जागा केम्प खालायगोन। जागा जागा केम्प खालायनानै मा जागोन? बिसोर ज' खालायनानै दोनगोन। जेनेबा खोथा खोथा जोंनि इण्डियानिखौ जेनेबा आसामाव हक बा आसामाव नङाबो जानो हागौ, जेनेबा दिल्ली बायदियावहाय बबेबा मोनसे जायगा बायदियावहाय दिनै इण्डियानि मानसिखौहाय बेवहाय ज' खालायनानै दोनगोन, मोजां मोजांफोरखौ। चाइनानिखौ माखासे बिदिनो, खारन चाइनायाबो थानाय नङा। इण्डिया जेरैबायदि बम्बारिं खालायगोन, चाइनायाबो बिदिनो अबस्था जागोन, पाकिस्तानाबो बिदिनो अबस्था जागोन। अब्ला बैनिफ्राय बिसोरो फैनानै पाकिस्तानावबो बेबायदिनो मानसि मोजांफोरखौ बुथुमगोन, जायानाखि जुद्धआव एफेक्ट जायाखै, नस्थ' जायाखै। चाइनायावबो बुथुमगोन, इण्डियायावबो बुथुमगोन। आरो बिनिफ्राय बिसोर मा खालायगोन जाहैबाय, रमनिफ्राय बिसोरो बेवहाय रिलिफ हरगोन। जेला रमनिफ्राय रिलिफ हरगोन, बै रमनिफ्राय रिलिफ हरनाय समाव बिसिबां मानसि इण्डियायावहाय मोजां मानसि दा रिलिफ केम्पआव जमा जाखो, पाकिस्तानाव बेसेबां जमा जाखो, चाइनायाव बेसेबां जमा जाखो, बिनि गासैबो हिसाब डाटाखौहाय बिसोरनो रेसन हरनो थाखाय रमावहाय बिसोरनि नामा थाहैजोबनांगोन। जेला रमाव बिसोरनि नाम्बारा थाहैजोबनांगोन, आरो बै समावसो जाहैबाय बे नाम्बारा मोनथाम नाम्बार जाहैगोन। मोनसेया जाहैबाय आल्फाबेटिकेल, मोनसेया जाबाय रमानिक, मोनसेया जाबाय निउमारिकेल। आल्फाबेटिकेल माने एबिसिडि, आरो रमानिक माने रमाननि 1 2 3, आरो निउमारिकेल माने बे 1 2 3। नोंनि गारिखौ जेथिया रेजिस्ट्रेसन खालायगोन, अब्ला एएस, आसामनिब्ला एएस, नागालेण्डनिबा एनएल, मेघालयनिबा एमएल, जेरोखोमनाखि बे अल्फाबेटआ थायो। आरो बिनिफ्रायसो 1 2 3 नोंनि गारि नाम्बारा थायो। दा बे एखे रोखोमैनो जेला रमनिफ्राय हरगोन, बे नामखौ रमाननिबो मोनसे थागोन। आरो सारा पृथिबिनि मानसिखौ नाम्बारिं खालायनो थाखाय अब्ला मोनथाम बे माबाया थागोन, नाम्बारा थागोन। प्रथमा जाहैबाय आल्फाबेटिकेल एबिसिडि, बिनिफ्राय रमानिक, रमाननि 1 2, आरो बिनिफ्राय जाबाय निउमारिकेल, जोंनि 1 2 3। बे मोनथामाव छयथा छयथा थागोन आरो बेखौनो होनो 66। नोंनि नामा जेब्ला रेजिस्टार जाबाय, छयथा बे माबाजों निउमारिकेल, रमानिकेल आरो आल्फाबेटिकेल, छयथा छयथा 18था नोंनियाव बेबायदि नाम्बार थागोन। बे 18था डिजिटनि नोंनि बे नाम्बारा बियो डाइरेक्ट कानेक्ट जागोन रमाव। रमाव जेब्ला कानेक्ट जागोन, रमनिफ्राय डाइरेक्ट नोंनाव रेसन फैगोन। गाव खुनु दखान गैया, गाव खुनु खेथि बारि गैया, बिसिनि रिलिफजों जानानै थागोन। जेब्ला जों बिसिनि रिलिफ जानानै थागोन, जोङो बिसिनि रिलिफ जानानै थायोब्ला जों बै रमाव थानाय मानसिखौ खुलुमनांगोन। बै रमाव थानाय मानसिया होनदों जाहैबाय, आंनो इसोर आरो आङो दिनैहाय सारा पृथिबिखौ आङो खांगासिनो दं। दाबो बिसोरो इउर'प महादेशखौहाय बिसोरो बेसेबांबा बोसोर होनदोंमोन, बिसोरखौ खांनो थाखाय, फिसिनो थाखाय बिसोरनाव बेबायदि धन सम्पति दं। सारा पृथिबिनि देशफोरनो बेबायदि धार हरनाय बिसोरहा केपासिटि, क्षमता दङ दाबो। खिन्थु बिसोर दा हाथ'वाखै। जेब्ला जुद्ध नांनानै बेसोर देशफ्रा पेरालाइज जागोन, अब्ला बिसोर उफाय गैया जागोन, अब्ला बिसोरनि खाथियाव थांगोन। आरो बेवहाय दा 27था देश बिसोरजोंहाय लिंक जाना दङ। आरो बे 27था देशआ बाइबेलाव बुंनाय बायदि गाबोगासिनो दङ। आरो बियो 10थायाव थांगोन। 10थायाव थाङोब्ला 10था गंनि खोथा बुंनाय बाथ्रा बहाय फैबाय। आरो बिनिफ्राय बिसोर रुल खालायगोन। आरो बिसोरो जेब्लानाखि रुल खालायगोन, प्रकाशित बाक्य 13 आयदायाव लिरनाय दङ, बै समाव मुरथिया खोथा बुंगोन होनना बुंदों। आरो बै समाव मुरथिया खोथा बुंगोन होननाय बाथ्राया मा? बे जाहैबाय जाया रमाव दङ, बे रमाव गसंनानै जाया आंखौ आंनो इसोर होनना बुंदों, बियो मा खालायगोन? प्रत्येक जायगायाव दाना बै देशआवहाय मा खालायगोन? गावनि प्रतिमुर्तिनि बे मोनसे मुरथि साजायनानै दोनगोन। आरो जों बेखौनो जों खुलुमहैनांगोन। माबायदि खुलुमहैनांगोन? आरो बे जाहैबाय बे रमाव थानाय मानसिनि जोंनि भारतआव बेखौहाय बानायनानै दोनबाय। आरो बे मुरथिया खोथा बुंगोन होनदों। माबोरैहाय? थारमाने बे मुरथिया मा खालायबाय? बेवहाय कम्पिउटाराइज फिक्स दङ। आरो नोंथांखौबो आं मैया एसे बुंदों, माइक्र'चिप होननाय जिनिसखौ सोनो हागोन। आं नोंखौबो कम्पिउटाराइज खालायगोन। आरो बे कम्पिउटाराइज खालायनानै बे माइक्र'चिपजों थांनानै बिनि खाथियाव आङो बेजों रायज्लायहैनो हागोन। बेनिखायनो होनदों, प्रकाशित बाक्य 13याव दङ जे मुरथियाबो रायज्लायगोन होनना बुंनाय। आरो बे मुरथिया अब्ला रायज्लायगोन, अर्थात आङो बेनावनो पाप सिखार खालायगोन, बेखौनो आङो खुलुमगोन, बेनो आंनो जानाय होदों आरो बिनि आङो नाम्बार लाबाय। आरो बिनिखायनो आंहाबो बिजों लोगो लोगो नोरगाव थांनाया guarantee. Praise the Lord, praise the Lord. आरो नैबे जेनाखि बेबस्था, बे बेबस्थाया बाइबेलाव दंखाजोबो जाहैबाय। बियो एकमात्र 3.5 बोसोरल' बेयो रुल खालायनो हागोन। 3.5 बोसोरावहाय बिनि गासैबो जि अबस्था दं, सोरगोनिफ्राय जिसुआ नामायना फैनानै दानियेल सिमां नुनाय बायदि, जि दानियेला सिमां नुदोंमोन, बे मोनसे गिदिर मुरथि, बे मुरथिया खर'आव सना, रुफा, तामा आरो लहा आरो आथिङाव लहा आरो हा होनना बुंदों, अर्थात मिक्स। आरो बै रमनिफ्राय जे सलायहरगोन, बिसोर जाबाय मिक्स कान्ट्रि। ओंखायनो आरो बे मिक्स कान्ट्रिखौ लास्टआव बेखौ माने मोनसे अन्थाइ फैनानै बे अन्थाइया बेखौहाय गावख्रुबगोन होनदों। आरो बेनो जाहैबाय लास्ट समाव 3.5 बोसोर जोबनाय लोगो लोगो जिसुआ बेखौ गावख्रुबहैगोन। Praise the Lord, praise the Lord. आरो बिनिफ्रायनो बेयो बहायनो गोदोगोन। आरो गासैबो मिथिगौ जे बाइबेलाव दङ जाहैबाय, प्रकाशित बाक्य 20 अध्यायावहाय जे सैतानखौ 1000 बोसोर खानानै दोनगोन। बबेहाय? बै बेबिलिन नगरावहायनो बेखौहाय 1000 बोसोर बन्दि खालायगोन। अर्थात बे रमावनो बेखौहाय मा खालायगोन? 1000 बोसोर बन्दि खालायगोन। बे मोनसे पार्टखौ आं बुंनानै लांदों। खिन्थु दानिया फैदो थार्ड वर्ल्ड वार। सम्पूर्ण जुद्ध जानायनि सिगांनो नोंथांमोन बिसाखि, जोङो इसोरजों नांथाबना थानाय बिसाखि, बे बिसाखिफ्रा बै जुद्धनि खामब्लाब जानाय, सेवग्लिनाय बे अबस्थाखौ मोननाय नङा। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. मानोना होमबा बाइबेलाव आरो बेबायदि मोनसे बिसय दंबावो। बे बिसयानो जाहैबाय जेब्लानाखि जोङो लुकनि 21 अध्याय जों फरायगोन, बेवहाय बुंनो जाहैबाय, उनथिजाय फरायलांबा मोनगोन जे जेरुसालेमखौ जेलानाखि मिलिटारिफ्रा बेंनानै दोनगोन, अब्ला साननानै नायदो, बे जेरुसालेमखौ बेंनानै दोननायनि सम फैबा समा जोब्बाय होननानै नोंसोरो सानना लादो। आरो बै समाव जुद्धआ जासिगोन आरो बियो आराम्भनिसो ओरै होननानै बुंदों। अब्लाबो जोबाखै, मानोना उनथिंजाय बेबायदि गोबां दंबावो। बिनिफ्राय दङ जाहैबाय, ठीक আছে, बे जुद्ध जानायनि सिगां आरो मोनसे नख्राङाव सिन नुगोन दाना होनना बुंदों। बे नख्राङाव सिन नुगोन होननानै बुंनाय बाथ्राया जेब्लानाखि जों प्रकाशित बायक जों फरायगोन, प्रकाशित बायकआव स्पष्टयै दङ। प्रकाशित बायक 12 आयदा, बर' बाइबेल ना बहाय प्रकाशित बायक 12 आयदा। आं सर्टकाटै बुंदों दै, सर्टकाटै बुंदों। दा बे सिटुवेसना बिराद गिथावथाव सिटुवेसन। आरो बे प्रकाशित बायकआव जिनाखि 12 आयदा लिरनाय दङ, बेखौ आङो दा फरायनानै खोनासंहोगोन। आरो बे घटनाया फैगोन 23 सेप्तेम्बरावहाय माबा मोनसे गोरोबथा दङ, बिजोंहाय बे बोसोना दिनै लिरखांजानाया। दा बेनिखायनो बेखौ जोङो साबधान जानांगौ। मानि थाखाय होनना बुंबा, 23 सेप्तेम्बर होननाया बुंनाया बेयो जाहैबाय बाइबेलनि 23 सेप्तेम्बर नङा। बाइबेलाव 23 सेप्तेम्बर लिराखै। बे 23 सेप्तेम्बरा माबोरै फैदों? जाहैबाय नासानिफ्राय फैदों। नासाखौ मिथिगौ? नासा जाहैबाय जारा जोंनि वर्ल्डनि, बिसोर जाहैबाय बयनिख्रुइबो गोजौ थाखोनि, गोजौ लेभेलनि रिसार्च खालायग्रा, साइन्सनि रिसार्च खालायग्राफोर बिसोरो दे। आरो बे नासाया डिक्लेयार होदों जाहैबाय जे 23 सेप्तेम्बरावहाय मोनसे ओरैबायदि घटना जागोन। बे 23 सेप्तेम्बरावहाय बे घटनाया ओरैबायदि जागोन जे पृथिबिया 6000 बोसोर बारलांनायनि उनावहाय 7000 बोसोराव जेब्लानाखि आगान सुरैगोन, हिसाब खालायनानै मोनबाय, बे समावहाय बे जेनाखि सान, पृथिबि आरो अखाफोर आरो बिनिफ्राय 9था जि ग्रह दं, बे ग्रहआ एखे लाइनाव सफैगोन। एखे लाइनाव सफैबा जुपिटार होननाय ग्रह आरो नेपसुन होननाय ग्रह, बे ग्रह मोननैया सौग्रावगोन। नासाया हिसाब खालायनानै बहननो जाहैबाय, बे ग्रह मोननैया सौग्रावगोन। जेब्ला बे ग्रह मोननैया सौग्रावगोन, सौग्रावब्ला मा जागोन जाहैबाय, बिनि सौग्रावनायाव बिसोरो बेरफ्रुगोन। अन्थाइजों अन्थाइ सौग्रोबा मा जायो? अन्थाइया गावस्रायो। बियो फिसा अन्थाइ नङा, पृथिबिनिख्रुइबो देरसिन गिदिर ग्रह अन्थाइ बियो। आरो बे बेसेबांबा गिदिर अन्थाइया जुदि मोननैजों सौग्रोनांगौब्ला, बिसोरनि जेनाखि सौग्रोनायाव जि अन्थाइ थुख्रा थुख्रा जागोन, बे अन्थाइ थुख्रा थुख्राया पृथिबिनि मध्याकर्षणथिंजाय जेब्ला खाथि जागोन, पृथिबिया बेखौ बोनानै लागोन बोगथामाजों। आरो जेब्ला बोगथामाजों बोनानै लागोन, अब्ला पृथिबियावहाय बेबायदि रोखोमै अरनि अन्थाइ सौग्रावगोन। मानोना अन्थाइजों अन्थाइ जेब्ला सौग्रावनानै गुब्रु सारो, गुब्रुब्ला अरखि जोङो, जोङोना जोङा? आरो बे अरखिया ओरैबायदि गोजों अरखि, सौग्रावनानै जोंब्लावनाय अरखि। आरो बे अरखिया, बे अरखिनि अन्थाइया बेबायदि पृथिबिजोंहाय बोगथाब जागोन। जेला बोगथाब जागोन, बे पृथिबियाव सौग्रोयोब्ला, बे पृथिबियावहाय जेला बेसेबांबा माने माबानि रेक्टार स्केलनि भुमिकम्प जागोन। जुदि बे पृथिबियाव जुदि पृथिबिनि आधा मोनसे बा क्वार्टार मोनसे बेसे गिदिर जुदि पृथिबियाव सौग्रोनांगौबा, बे पृथिबिया बेसेबां गिदिर बियो माने मावगोन। दा बेनिखायनो बाइबेलाव बुंखानाय जाहैबाय, ओरैबायदि जौ फेदुवा फेनाय बायदि पृथिबिया बेबायदि मावगोन। आरो साइन्सनि नासाया बुंनाय जाबाय, बोरैबा जुदि जोङो बे अन्थाइखौ जुदि जोङो सागोराव जुदि गोग्लैयोब्ला, अब्लाथ' मोजां बाथ्रा जाबाय। खिन्थु बेसेबांबा गिदिर बे अन्थाइया जुदि सागोराव गोलैनांगौबा, बे सागोरनि दैया ओरैबायदि गोजौ गाखोगोन आरो बे जायगोन अब्ला सुनामि, आरो सागोर खाथियाव थानाय नोगोरफ्रा गासैबो माने दोबैजोबगोन। अर्थात बे जाहैबाय इसोरनि रागा आरो जोबनाय समनि बे मोनसे सिटुवेसन। बाइबेलाव बुंखानाय जाहैबाय स्पष्टयै, लुकनि 21 अध्याय जों बाव फरायोब्ला, जों बेवहाय 25 पइन्टनिफ्राय मोनो जाहैबाय, बेवहाय स्पष्ट होनदों, आकाश मन्दलखौबो इसोरा लरायसिगोन आरो बेवहाय सुर्य चन्द्र बेवहाय मा होनो पहर होनाय नङा, बेबायदि अबस्था बुंनाय दं। जेलानाखि बै घटनाया जागोन, मोनसे लाइनाव फैगोन 12था ग्रहजों आरो बे सान आरो पृथिबि अखाफोर गासैखौ लानानै, जेलानाखि बे मोनसे एक लाइनाव फैगोन, 3 घन्टा सानजौफु 12 बाजियावनो 3 घन्टा खोमसि जागोन। बे माबोरै सम्भब जानो हागौ? बेखौ मानो बिदि खालायदों इसोरालाय? गासैबो मिथिगौ, जिसु ख्रिस्ट जेलानाखि क्रुसाव थैदोंमोन, खयथायाव थैया जिसु ख्रिस्टआ? बाइबेलाव लिरनाय दंना, दंना गैया? 12 बाजियाव। 12 बाजिनिफ्राय नख्राङा खैथासिम खोमसि जाया? 3थासिम। बाइबेलाव स्पष्ट लिरनाय दंखायो। जिसु ख्रिस्ट' थैनाय समावहाय पृथिबियावहाय ओरैबायदि भुमिकम्प जादों आरो 12 बाजियावनो 3थासिम 3 घन्टा खोमसि पृथिबिया जादों। अब्ला बै समाव मानसिफ्रा गिख्रंदों आरो बे एखे दिनखौ जासिगोन। बै समाव जानायखौ बिसोर बुङाखै, खिन्थु पृथिबिखौ होनदों जाहैबाय जे आमेरिकानिफ्राय, रासियानिफ्राय लानानै गासैबो बे जायगाया 3 घन्टा बै दिनखालि खोमसि जागोन साननि 12थायावनो। अर्थात बे एखे जिनिसा आरो रिपिट जाबोगासिनो दं। बेखौ बाइबेलाव जे लिरनाय दं, बिसोर मिथिया, बिसोर बुङा, बिसोरो बेखौ लोब्बा लायाखै बाइबेलजों, खिन्थु गावसोरनि रिसार्च खालाय खालाय बुंगासिनो, अ प्रिथिबिया बिदि जासिगोन, अ सागराव गोलैबा बिदि जागोन, प्रिथिबियाव गोलैबा बिदि जागोन, प्रिथिबियाव खावसे साननि 12था बाजियावनो खोमसि जागोन। मानोना बेखौ कमप्लिटलि सानखौ होथेगोन सिदा जायोब्ला बे ग्रह मोनसेया। दा बेनिखायनो बेबायदि अबस्था दिनैहाय ग्रहआव जागासिनो दं। आरो बेखौ नासाया बुंनो जाहैबाय, 23 सेप्तेम्बरावहाय बे ग्रहफ्रा गासैबो सिदा जागोन। आरो बे सिदा जानाय लेभेला जाहैबाय माबोरैहाय? बै जेनाखि नेपसुन आरो जुपिटार, बिसिनि गिदिंनायनि बेलायावहाय बियो ओरैथिंनिफ्राय फैबाय, बे बिथिंनिफ्राय फैबाय, माखासे ओरै सिदा जाखानानै दं आरो बिसोरा जइन जानानै बाव लोगो मोनहैगोन। जे लोगो मोनहैबाय, बिसोरो सौग्रोलायगोन। बिसोरा लामाया एखे लाइनजोंहाय, बे ओरैनिफ्राय फैदों, बे ओरैनिफ्राय फैदों, बेबायदि रोखोमै जे मटर एमसि डिसप्ले होनना बुङो, जे मटर साइकेलनि जेनाखि गेम खेला देखायो, बे मटर साइकेलफ्रा माबायदि खारो, बेखौ जुदि नुदोंब्ला मिथिगोन। थिग बेबायदि रोखोमै बे नख्रांनि बे सलार सिस्टेमाव ग्रहफ्रा बेबायदि खारो। बे ओरैथिं खारो, बे ओरैथिं खारो, बे ओरैथिं खारो, बे ओरैथिं खारो। सानखौ पृथिबिया गिदिङो, पृथिबिखौ अखाफोरा गिदिङो। नैबायदि रोखोमै ग्रहफ्रा बे सलार सिस्टेमाव गावजों गाव सोरजों सोरजों बिदि गिदिंलायो। बेखौ रावबो बिदि हमनो हाया। बे इसोरनि बे महिमा। खारन इसोरा मोनसे समाव बेखौ सौग्राव होनानै पृथिबिखौ, ग्रह नक्षत्रखौ गासैखौबो आकाश मण्डल आं लरायगोन, सोमावगोन होनना बुंनाया बेनिखायनो बुंनांगोन। आरो बेखौ हिसाब खालामना मोनबाय, बेबायदि गिदिङोब्ला, बे स्पिडआव गिदिङोबा, बेबायदि गिदिङोब्ला, नासाया, साइन्सआ हिसाब खालामबाय मा जे 23 सेप्तेम्बराव 6000 बोसोर बारखांनायनि उनाव 7000 बोसोराव हाबोब्ला 23 सेप्तेम्बरावहाय बिसोरो मोननै ग्रहआ सौग्र'गोन। आरो सौग्रोयोब्ला नैबे बिदि जागोन, नैबे बिदि जागोन। बिसोर रिसार्च खालायनानै मोनजोबखाबाय। आरो बेखौ जे पृथिबिनि मानसिनो प्रकास खालायनो नाङा, प्रकास खालायोब्ला मानसिफ्रा कनफिउजन जागोन, गिगोन आरो बे निउसखौ जों होनो नाङा होननानै बेखौ निउसखौ डिसक्ल'जबो खालायाखै। दा बेबायदि रोखोमै रिसार्च सोलिगासिनो दं। बेबायदि रोखोमै दिनैहाय ओंखायनो मिडिया थिडिया बेफोरखौहाय अपेन खालायाखै, बिसोरनो मिडियायाव अपेन खालायनो होआखै। दा बेबायदि अबस्था दं। दा जेब्लानाखि बै जागोन, जेनाखि मोनसे लाइनाव बे गसंगोन, थागोन, अब्ला बाइबेलजोंहाय जों गोरोबफैनोसै। प्रकाशित बाक्य 12 आयदा। फरायनि। नख्राङाव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय। जहना नुदों बेखौ, जहना नुदों। सानै खसाब गाननानै सासे हिनजावा आरो अखाफोर बिनि आथिंफोरनि सिङावमोन आरो बिनि खर'नि सायाव गंसे थरनै हाथरखिफोरनि खोरथि दंमोन आरो बिहा मोदोमाव थाबायमोन आरो आइखां बायखां मोननानै बियो सारिनो सोरबा थाखै फरायनो हागोन सोरबा? सारिनो थाखै सोरबा फरायनो मोजां स्पिडै लाय न बिदिबा साननानै बिदिबा बुजिनाय नङा। गाबख्रावबाय। एसे नुहां नुहां। नुहां नुहां जादों। दे दे, आरो सासे फरायफैलाय दे। मोजां फराय, मोजाङै दे। बे जोंनि बाइबेलाव जहना नुनाय बे स्पस्त बाव मोनसे नैबे घटनाखौहाय ना नासाया जेनाखि रिसार्च खालायना मोनदों। बेखौहाय नासा रिसार्च खालायना मोननायखौहाय बे अलरेडि बाइबेलाव जोंनाव दंखायो, नुखादों आरो बे घटनाखौ खोन्थादों। बेजों मा गोरोबफानाय दङ, मा मा बुंबावदों जहना, बेखौहाय जोङो मोनगोन। 1निफ्राय ना? 1निफ्राय फराय। फरायनि। नख्राङाव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय। सानै फसाक गाननाय सासे हिनजावा आरो अखाफोरा बिनि आथिंफोरनि सिङावहाय आरो बिनि खर'नि सायाव गंसे थरनै हाथरखिफोरनि खोथि दंमोन आरो बिहा मोदोमावहाय थाबायमोन आरो आखाइ आयखां बायखां मोननानैहाय बियो सारिनो थाखायहाय साजायनानै गाबख्रावबाय। जाबायना? फरायलां, फरायगोलां, एकबार फरायना लाखा, आं बुजायगोन उनावहाय। आरो गोबौ मोनसे हांखो नख्राङाव नुजाबाय। नाय, अर बादि गोजा गेदेर गिथावथाव जिबौ। बिहा मानसिनि खर'फोर आरो 10 गंफोर आरो खर'फोरनि सायावहाय गंस्नि राजानि खोथिफोर दंमोन आरो बिनि लानजाया नख्रांनि हाथरखिफोरनि फानथामनि फानसेखौ बोनानैहाय बेफोरखौहाय पृथिबियाव गारहरबाय। आरो गिथावथाव अजगर जिबौआ गथ' सारिखांनो मनग्लाबनो हानाय बायदि गथ' सारिनोसै हिनजावनि सिङावहाय गसंबाय। सिगाङाव गसंबाय। सिगाङाव गसंबाय। आरो बि सासे बिसा हौवाया सारिबाय। बियो फोरेल मानिफोरखौ सोरनि लावथिजोंहाय गुमगोन। सनानि लावथिजों। सोरनिसो होनना बुंबाय। सोर माने लहा होनदों, लहा। सोरनि लावथिफोरजों गुमगोन। लहानि लावथिजों। आरो बिनि फिसालाया इसोरनि आरो बिनि सिंहासननि खोथियावहाय लांजाबाय। आरो बे हिनजावा फोथाराव खारलांबाय। बेयावहाय 1126 दिनफोर खाजानो जायगा बिहा दंमोन। होमबा बेसेबां होनदों? 1000, 1260। जौथ'। 1260 बुंलाय, 1260, बेखौ 1260 दिन। 1126 होनना बुंदों। 26 माने 260, 260। जिरायदो, thank you. आচ্ছা, आं गाहायनिफ्राय थांग्रोगोन। बेसेबां होनदों? 1260। 1260 बा जुदि 30 दिनजों भाग खालायोबा, मासजों भाग खालायोबा बेसेबां मास जागोन? हा, बेसेबां मास जागोन? खम मबाइल दंना गैया? फटाफट अंक खालाय। हा, नङा नङा, मास मोनसेयाव बेसेबां, खय दिन? 30 दिन। 30जों भाग खालायलाय। 42 मास। 42 मासा बेसेबां बोसोर जायो? दाना हिसाब खालामदोलाय, बेसेबांजों बोसोरसे? हा, बेसेबां? बेसेबां बोसोर जायो? 3.5 बोसोर। मोजां मिथिनानै ला, बै समाय बेयो गर्भवती जाबाय आरो बियो जेलानाखि मोदोमाव थाबाय जोनोम होनो आयखां बायखां जागासिनो दङ होनना बुंदों। प्रेज the lord. आरो बे जेलानाखि जोनोम होनो आयखां बायखां जाबाय आरो बिनि सिगाङावहाय मासे अजगरा बेखौ मनग्लाबनो सिगाङाव नेनानै दंखायो। आरो बेजों लोगोसे मा खालायबाय बियो, बे अजगरा बे नख्रांनिफ्राय हाथरखिफोरनि फानथामनि फानसेखौ गावनि लान्जायजों बोनानै लाबोनानै पृथिबियाव गारहरबाय। बाइबेलाव बुंनाय दङ, जेलानाखि लुक 21:25 फराय, बहाय बुंदों माबायदि रोखोमै हाथरखिफ्रा गोग्लैगोन, बेबायदि बुंनाय बाथ्रा दंखायो। आरो बिनिफ्राय जेलानाखि बेखौ बोख्लायनानै गारगोन। आरो बे समावहाय मा होनो बिनि सिगांनो आयखां बायखां जानानै बियो गथ' जोनोम होबाय। बे गथ' जोनोम होनायखौहाय बे गथ' जोनोम होनाय लोगो लोगो बेखौहाय सोरगोआवहाय बिफानि खाथियाव थिखांना लांबाय आरो बियो लहानि लौथिजों बियो राज सासन खालायबाय। बै समाव बुंनो जाहैबाय बे आइजोनि खर'आवहाय सान दङ आरो आथिङावहाय अखाफोर दङ आरो बिनिफ्राय मा जाहैबाय आरो बिनि गोजौआवहाय हाथरखिफोर दङ। बे हाथरखिफ्रा जाहैबाय ग्रह माखासे आरो सान आरो बे आइजोआ जाबाय पृथिबि आरो बिनिफ्राय जाहैबाय अखाफोर। बे एखे लाइन सिदा जागोन आरो बे समाव आयखां बायखां जादों होनना बुंदों। अर्थात बै समावहाय आयखां बायखां जानानै गथ' जोनोम होदों। अर्थात बै समावहाय आयखां बायखां जानायनि समा जाहैबाय बे जाहैबाय जिसु फैनायनि सम। बे जिसुआ फैनाय लोगो लोगो जिसुआ बे नोंसोरखौ जोंखौ आंखौ लांनो थाखाय बे फैगोन आरो बे जेब्लानाखि फैबाय आरो जोनोम जाबाय आरो लोगो लोगो बियो पृथिबिनिफ्राय रेपसार खालायनानै बियो जेरै बिफानियाव लांबाय आरो लहानि लावथिजों बियो सासन खालायगोन होनना बुंदों। अर्थात बै जे 23 सेप्तेम्बरावहाय बिसोरनि बे घटना आरो बै समाव हाजोफ्रा ग्रहफ्रा सौग्रावगोन बे घटना आरो बै समावहाय माबायदि रोखोमै रमनि राजाया माबायदि देशखौ सासन खालामनो थाखाय बियो गसंगोन आरो बिनिखायनो 3.5 बोसोरल' बेयो सासन खालायगोन। रेपसारनि उनावहाय बे 3.5 बोसोर सासन खालायगोन आरो बे समा माब्ला जागोन? ओरैहाय थार्ड वर्ल्ड वार जुद्ध स्टार्ट जागोन आरो ओरैहाय जागोन जाहैबाय जिसु ख्रिस्टआ रेपसाराव लांगोन आरो आकाश मण्डलाबो गुब्रुसारनानै थेर बेथेर जानानै बेबायदि रोखोमै जुद्ध जानाय एखे रोखोमै नख्राङावबो बिदिनो मावग्लुबगोन। Praise the Lord, praise the Lord. बेनिखायनो बुंनो जाहैबाय जायफ्रा रेपसाराव थांगोन बे 3.5 बोसोराव थानांनाय नङा। 3.5 बोसोरा जाहैबाय बे जाहैबाय रमनिफ्राय सासे मानसिया सासन खालायगोन। बे समावहाय जुद्धनि शेष अबस्थायाव बिसोरो गावसोरनि कमप्लिटलि माबा जागोन आरो बेनि सिगां सिगां जुद्धआ आराम्भ जागोन। बे आराम्भनिसो जेबो नङा, फाइनाल जुद्ध नङा बियो। आरो फाइनाल जुद्धआ जाहैबाय बेयो जाहैबाय जेलानाखि बे 3.5 बोसोरनि उनावहाय जि बाखि थालांगोन बे थालांनाय मानसिफ्रा बे सासन खालायग्रा जि बेक्ति जायानाखि गावखौ इसोर होननानै खुलुमहोगोन बे मानसिया दिनै जोंखौहाय मा खालायगोन? जुदिहे नोङो बेखौ खुलुमाबा नोंखौ बुथारगोन, नोंखौ सिथारगोन, नोंखौ दानथारगोन, नोंखौ होसोगोन। रावबो बाव खुलुमासिनो थानो हानाय नङा। बे बेलायाव आरो जिहुदिनि माखासे कर्स दङ, जिहुदिनि माखासे बे पेरियड दङ। जिहुदिनि बेलाखौ आं बुङाखै, जोंनिखौल' बुंदों। जोङो बेनिखायनो जेलानाखि बै समा जागोन, बे समा जायोब्ला बे समनि उनावहाय जोंनि गेजेराव आत्मा थानाय नङा, जों आरो फोथायनानै थानो हानाय नङा। जोङो बे समाव जोङो जिसुखौ नाम गाबज्रिबाबो जोङो जेबो मुलाम्फा जानाय नङा। खारन बे समाव इसोरा गावनि मानसिफोरखौ लांखाबाय आरो गावनि मानसिनि आत्माखौ लांखाबाय। बिनि उनावहाय बे पृथिबियाव आत्मा थानाय नङा, बर' जाथिफोरनियाव आत्मा थानाय नङा आरो जोङो आत्मा बिहिन जों रावबो जों इसोरखौहाय आरो जोङो नागिरब्लाबो जों बहाय मोननाय नङा। बेनिखायनो बर' जाथिनिफोरनि थाखाय अनुग्रहसो रेपसारानो जोंनि थाखाय फाइनाल बिसारखा, फाइनाल डिसिसन। जुदि नोंथाङा जुदि रेपसारा जुदि थांनो हायाब्ला, रेपसारा जुदि थालाङोब्ला, रेपसारा जुदि नोंनि थाखाय फेल जायोब्ला बेयाव मा होनदोंमोनलाय? जेला जिरुसालेमाव जिसु ख्रिस्ट'आ थांदोंमोन शिष्यफोरखौ लानानै दिमुरु बिफां लामायाव नुदोंमोन आरो बुंदों आं उखैबाय। दिमुरु बिफाङाव बियो फिथाइ जानो थाखाय फिथाइ खानो थांदोंमोन। जेला नुबाय बेवहाय फिथाइ गैया आरो अब्ला साव होदोंमोन आरो बे जिरुसालेमाव थांदों आरो बै समाव फिथाइ मोनि जि दिमुरु बिफांखौ साव होलांदों आरो बे साव होलांनाय लोगो रानदों आरो बिसोर जेरुसालेमाव थांदों। बेयो जाहैबाय रेपसारनि खोथा। जिसुआ फैनानै जुदि नोंथांनियाव आंनियाव जोंनियाव जोंनि मण्डलियाव जुदि बेबायदि बासायजाथाव जुदि मानसि गैयाबा, फिथाइ थायनाय जुदि मानसि गैयाबा, आत्मानि जुदि मानसि गैयाबा बिसोर गालांजागोन आरो बे गालांनाय लोगो लोगो रेपसारनि उनाव बिसोरो खामगोन आरो रानगोन आरो बिसोर सावजागोन। आरो बेनो जाहैबाय जोङो माब्लाबाबो रेपसाराव थालाङोबा सोरगोआव थांनो मोना। जोङो रेपसारावनो थांनाया जोंनि थाखाय बेनो जोंनि फाइनाल जोंनि जाजमेन्ट बिसार। जुदि रेपसाराव नोंथाङा थांनो हायाखैब्ला नोंथाङा माब्लाबाबो सोरगो रायजो जानागिरसै। सोरबा सोरबाया प्रसार खालायो, फोरोङो, खोन्थायो, औ रेपसाराव जुदि थाङाब्ला, थालाङोब्ला, अब्ला गोदोना दानस' जागोन। औ, बे नोंनि थाखाय नङा, बे जाहैबाय जिहुदिफोरनिसो। रेपसाराव थालांनाय दिमुरु बिफांखौ दानखालांनाय दालायखौ बे होनो जाहैबाय बे रानगोन आरो बे सावजानायनिल' बाहागो। दानखाजानाय दालायासो रेपसाराव थाङि जों बर' जाथिफोर। जेरुसालेमाव थांनाय समाव लामायाव दिमुरि बिफां जिखौनो साव होलांदों सोर? जों जाहैबाय बर' जाथि, फिथाइ थाइनो रोङिफोर, साव होनानै गालांनाय। बेनिखायनो रेपसारनि उनावहाय जोंहा माब्लाबाबो बासायजानाय गैया। रेपसारनि उनावहाय औ जेरुसालेमाव आरो माखासे कर्स दङ। बे कर्सआ जाहैबाय बे गोदोना दानस' जानानैबो मोननाय, इसोरखौ मोननाया जाहैबाय बे जिहुदिफोरनि थाखायसो। खारन जिहुदिफ्रा दा बिसोरो इसोरखौ, जिसुखौ फोथाया। खिन्थु बै समावहाय जेलानाखि सानै नाबि आरो फैफिनगोन, बे सानै नाबिया जिसुनि हायख' होगोन। जिसुखौ जेरैबायदि बुथारदों बेबायदि बुथारगोन। जिसुआ जेरै आसरित मावदों बेबायदि मावगोन। आरो बिसोरखौ जेलानाखि बेबायदि बुथारनानै लामा जिङाव दोनगोन, सानथामाव बिसोरो सिखारना थांफिनगोन आरो अब्लासो बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन आरो बे समाव बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। दा बेनिखायनो बे रेपसारनि उनावहाय जिनाखि बिसोरो जिसुखौ फोथायैनि थाखाय आरो फोथायग्राफोरखौ मा होनो बेबायदि रोखोमै बिसोरनि गेजेराव बिराद दानलाय सुलाय जागोन। फोथायैनि थाखाय आसरित आसरित खामानि मावनानै दिन्थिगोन जिसु बायदि बे नाबि सानैया, आरो फोथायनायनि थाखाय बिसोरखौ होसो होसो दानथारगोन। आरो दानथारब्ला अब्ला बिसोरनि आत्माफ्रा बासायजागोन। बे जिहुदिफोरनि थाखायसो, नोंनि आंनि थाखाय ना। बर' जाथिना जाहैबाय दालाय। जिसु ख्रिस्ट'खौनो होनदों दाख्रा बिफां, जों दालाय। जि जि दालाया फिथाइ थानाय नङा दानखागोन। जुदि दालाया दानखा जायोबा बे रानबाय आरो सावजाबाय। मोनसे दालाय दानखा जाखांनायनि उनाव बे जुदि रानोब्ला माब्लाबाबो बे गोथां जाफिननो हाया। ओंखायनो माब्लाबाबो दासान जे आङो रेपसारनि उनावहाय देखा रेपसार जाखाङोबा मा मोनसे खालायनाय जायो, अब्ला आङो नांगौबा गोदोना दानस' जागोन, नोंनि थाखाय नङा। खारन नों गोदोना दानस' जानो हानाय नोंहा आत्मा सक्तियानो गैया। खारन बेयाव आत्मा थाला, आत्मा अलरेडि जेरुसालेमाव इस्राइलफोरनाव लांबाय। खारन गावनि आत्मा गोनां फिसाफोरखौ अलरेडि बोखांनानै लांगोन। बेनिखायनो जों आसा खालायनाङा रेपसारनि उनाव आंहा आरो माबा मोनसे बासायजानाय दं। जों जुदि इसोरखौ मोनबायबा, जों जुदि इसोरखौ जुदि मिथिबायब्ला आरो रेपसारनि बिसय जुदि जोङो मिथिगौब्ला बा फोथायबायब्ला, रेपसारानो जोंनि थाखाय फाइनाल जाजमेन्ट आरो बिनि उनावहाय माब्लाबाबो आरो गैला। बेनिखायनो जोङो दा रेपसाराव थांनायनि थाखाय जा थाम थिम जानांगौ। आमेन, प्रेज the Lord. Recently जिथुनाखि बे घटना जागोन 23 सेप्टेम्बर, नासानि डेट बियो, बाइबेलावथ' डेट होनाय गैया। बेनिखायनो आयखां बायखां जानानै दं होनदों। जोंनि मन्दलियाव, गोबां मन्दलियाव बारे बारे सिमां दर्शन देखायगासिनो दं। दाख्लै सासे मानसिखौहाय बिमाया ओरैबायदि बुदों, ओरैबायदि बुदों, खृष्टान जानायनि ओरैबायदि अत्याचार खालायदों बिमाया, गावनि निज बिमायानो माने खास्रि बिस्रि माबोरै खृष्टान जाबाय बायखो होननानै गावनि फिसाखौ दोखो दोखो बुदों। बे हिनजावसाया गथ'आ इसोरनि बिजन दर्शन नुयो। बियो बोसोरथामसो जाबाय बाप्तिस्मा लानाया, अब्लाबो बे बुजाग्लि बुजाग्लि बे जिसुजों दङ। आरो दाख्लै फन हरबाय लास्ट बारनि थाखाय, बे ओरैबायदि आरो बुजाबावबाय। बे बुंबाय, आं न'आव थाला। बेनिफ्राय जोंनि मिसेसनो फन हरबाय जे आङो बबेबा बेबायदि मोनसे जायगा मोनोब्ला आं थानोसै, आं सैसोनो हाला बेसिबां बुजाबावनो। गावनि बिमाजोंनोलाय होखारबाय थायो, बुबाय थायो। बेनिफ्राय जेलानाखि थांनो होननानै डिसिसन लाबाय, अब्ला इसोरा सानसेखालि हराव स्पस्त' बेजों देखा जाबाय। नामखौ गाज्रिना बुंबाय, मा नाममोन? है काजलि, नोङो सिन्था खालायनो नाङा, दसे समल'सो आं थांगोना, नों सैसोनानै थाथो ओरै होनना बुंदों। आं थांनोसै, नोंसोरखौ लायनो थांखानोसै आङो, नों आरो बिनिफ्राय ओजों ओजों थांनो नांला, आं नोंसोरखौ लायनो थांखानोसै, दसे समल'सै, सैसोनानै थाबावदो। डाइरेक्ट जिसुआ बुंफैदों। आरो सासे जोंनि बिसाखि मण्डलियावनो सासे हिनजावसा, बेनोबो कमप्लिट 3 घन्टा ना सोरां हल नाइट, हरसे सोरगोआव लांनानै बेखौहाय। सोरगोखौ सारा दिन्थिजोबनानै बुंबाय, नोंसोरो बाव फैनो मोनसिगोन, नोंसोरो बिदि बिदि बाहाय थानो मोनसिगोन, नोंसोरो सिन्था खालायनाङा। बेनिखायनो नों थांनानै खोन्थाहैदो नोंसिनि आइनो आरो नोंसिनि बाबानो, बयनोबो खोन्थादो, आङो नोंसोरखौ थांनानै लायगासिनो दङ। नोंसिनि थाखाय न' लुखांखाबाय, नोंसिनि थाखाय गोदान प्रिथिबि आं दाखाबाय, आरो आं नोंसोरखौहाय लायनो थांनोसै। नोंसोरो गुफुर सि गाननानै धार्मिकता बस्त्र गाननानै नोंसोरो नेनानै थादो। खुब खम दिननि भितराव आं थांगासिनो दं। बे गथ'आ सोंबावदोंमोन, माला फैगोन फोरबु नोङो जोंखौ लांनो? अब्ला बुंदों, आं बे दिन थारिखखौ आं दा बुंनो हाथ'वा, नाथाय नोंसोर रेडि जानानै थादो, आं खुब खम भितरनि उनाव थांसै। गुवाहाटियावनो सासे गेदेर रेभारेन्ड इसोरनि दास, बियो गेजेरावहाय मा जाहैबाय, हथात थैनाय बायदि बे गैला। बिनिफ्राय बिनि आत्मा जिउआ सोरगोआव लांजादों। सोरगोआव लांनानै थांबाय, खोन्थाबाय, नै सोरगोआ बिदि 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 बिदि। रेभारेन्ड मानसिया खोन्थाजोब्बाय, बे जायगाफ्रा गासैबो बिसाखिफोरनि थाखाय हा दखल खालायनानै दोननाय, नैबेथिंजाय गासैबो बिसाखिफोरनि थाखाय, धोरोमिया बिसाफोरनि थाखाय न' लुगासिनो दङ। नै बिथिंजायहाय न'फ्रा लुखांजोबखाबाय, फैनानै हाबफैनांसिगौल'। बे बुंबाय, आंनालाय अबेथिंथो जाबाय? नोंनियाथ' न'थ' बहायथ' गैया, लुवाखै, बिथिंबो लुवाखै, बै हा बेथिंजाय नोङो हा दखरसे बायना लादो जाबाय आरोखि। अ हाखौबो बायनांगोनसो नामा होनबाय आरोखि। अ हाखौ बायाबालाय बोरैथो मोननाय होनबायनो। होनबालाय आङो नैबेखौनो बायनोसै जाबाय आरोखि, बिथिंजायखौ आं बायनोसै जाबाय आरोखि। बिनिफ्राय अ बायदो, बायनो हागोन जाबाय आरोखि। दाना बायनो नागिरबाय, फैसाया बेसेबां इसिबां नांगोन। दाना फैसा नागिरबायबाय, फैसा नागिरबायबाय, फैसा नागिरबायबाय, सोरगोआवनो गैया, फैसा गैया। ओमफ्राय दाना फैसाया गैया, आं माजों बायनो? नों फैसा बुथुमाखै जाबाय आरोखि। अबाव बुथुमनो, आंनावथ' फैसा गैया, हरै सोरगोआवलाय बहाथो फैसा मोननो? औ सोरगोआव फैसा जमा जानोब्ला नों प्रिथिबियावहाय थानाय समावहायनो इसोरनि बाहागोखौ इसोरनि लागोहाय नोङो होनांगोन। जेला नोङो प्रिथिबियावहाय इसोरनि थाखाय होयोब्ला बाइबेलाव बुंनाय बायदि सोरगोआव जमा खालायनाय जायोनो। बे खोथाखौ बिनो फोरमायबाय। बे रेभारेन्डआ खुनुदिन बियो इसोरनो होफेरा, गावल' लायो, गावल' लायो, गावल' लायो। रेभारेन्डखाय आंहा मोननांगौखाय लायोल', होनायाव गैया। रेभारेन्ड जामालाय मा जानो? सोरगोआव गैया, हाबो गैया, न'बो गैया। नों जुदि फैसा गरसेबो जुदि होआखैब्ला नों माब्रैहाय बहाय नोङो हा बायनो, माब्रैहाय न' लुनो नोंलाय? बाइबेलाव बुंखादों, नोंसिनि धन सम्पथिखौ प्रिथिबियाव नङा सोरगोआवहाय नोंसोर जमा खालाय, मामुरबो जाया सिखावबो खावा होनना बुंदों। बिनिखायनो बै गोरिब गुन्द्रानो इसोरनि नामै होनायानो, इसोरनि खामानियाव होनायानो सोरगोआव जमा जायो होनना बुंदों। आरो बे रेभारेन्डआ गरसेबो होफेराखै। बिनिफ्राय मा जाहैबाय? अब्ला आं मा जागोन? नों मामबार थांनानै प्रिथिबियाव थांफिननानै इसोरनि लागै नोङो सोरगोआव थाखा बुथुमहैदो, अब्लासो नोंनिया बेवहाय सोरगोआवहाय थाखा एभेलेबेल जागोन, अब्ला हाबो बायनो हागोन, न'बो लुनो हागोन होननानै सोरगोनिफ्राय थिनहरजादों। जेब्ला फैफिनबाय अब्लासो थैखानाय मानसिया एखेबारे हाहाकार जाबाय। औ आंथ' रेभारेन्ड खुनुदिनथ' होफेराखै, आं लागासिनोसो, लागासिनो, लागासिनो। अब्ला बे माबाखौ टेस्टिमनिफोरखौ हाइक'फोरखौ बुंबायबायनानै इसोरनि लागै फैसा हो, दान हो, दान हो, सोरगोआव नङाबा जमा जाया ओरै होननानै खोन्थाबाय। आरो सासेनि बाथ्राखौ आं खोन्थालायगोन, बेबो सोरगोआव लांजाबाय। सासे इसोरनि बिसाखि दासजों लोगो मोनलायनानै, बे जाबाय महिलामोन। बे महिला ओरैबायदि बे जिखौबो बिराद अनो, बे आंनि जि थफ्ला, बेखौबो बिराद अनो, बेखौबो बिराद अनो, बिराद थाखा फैसा अनो, सना रुफा अनो, ओरैबायदि न' बां अनो, बिराद बेबायदि रोखोमै अनसुला बेबायदि रोखोमनि सासे महिला। बेबो थैबाय। आरो थैनायनि उनावहाय दाना मा जाहैबाय, बिजोंहाय गोबां थफ्ला दं जाहैदों। बे थफ्लाया मानि बे गोदान गोदान जिनि थफ्ला। बे थफ्लाया मानि? औ, बहाय थाखा फैसा दङ। बे थफ्लाया मानि? औ, बहाय सना रुफा दं। बे थफ्लाया मानि? औ, बेबायदि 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 बाक्सु थफ्ला बेबायदि बिराद दङ बेहा। दाना बुंबाय, बेखौ मा दोननो हागोन ना हाया? बेखौ दोनबालाय बोरै जानो, आं बेखौ लानानै सोरगोआव थांफागोन। बिनिफ्राय दाना, अ नंगौ नामा, दाथ' सोरगोआव थांनाय सम जाबाय, थांनांसिगौ थ', होमबालाय लादो बेखौबो, मा मा लायो थांसै होननानै। आरो सासे बे इसोरनि दास, बियो फालकमोन, बियो लेंबाय बे हिनजाव माखौ महिलाखौ, थ' बे आइजोखौ लेंबाय, थ' थांदिनि सोरगोआव। ओमफ्राय बै थाङो सोरगोआव लायबाय, नै बे जांख्लाजों गाखोनांगौ, बे सोरगोनि जांख्ला ओरै होननानै खोन्थाबाय बे फालकआ। ओमफ्राय दाना थौ जाबाय आरोखि। दाना बे फालकआबो गाखोबाय, जांख्लायाव गाखोयै गाखोयै थांगासिनो दं। ओमफ्राय मा जाहैबाय, बे आइजोआबो दाना गाखोनोसै। थफ्लाया बिना ओरै मोनसे थफ्ला, ओरै मोनसे थफ्ला, जान्जियावबो थफ्ला, फाफ्लियावबो थफ्ला, बिखुङावबो थफ्ला, आरो बेखौ गासैखौबो मोनसेबो गारलाङा। आरो गाखोलांफाबाय बे उन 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 उन। आरो जेसेबां गोजौ गाखोयो, मोनसे गाखोनाय उनावहाय बे थफ्लाया दिगदार खालायो, आरो बे थफ्लाया ओरै दिगदार खालायो। बेबायदिनो खस्थ' मस्थ' थफ्लाखौबो नागारा बे आइजोआ, गाखोलांगासिनो जाहैदों। गाखोलाङै गाखोलाङै एकदम मोनथारनोसैमोन होनना बुंदों बिसोरनि दर्शनाव दै। आंनो एसे खोन्थादों बे फालकआ। बे फालकआ नै दाख्लैसो थैबाय। बिनिफ्राय जाहैबाय गाखोथारनोसै। ओमफ्राय बे फालकआ थांनानै गसंहैबाय, फैदो फैदो, एकदम स्टेप मोननै ना मोनथामसो ल'थारसैनो। ओमफ्राय दाना मा जाहैबाय, दरजा हाबनो नागिरबा, गाखोनो नागिरबा गुसेब जायो, हाबनो हाया, थफ्लाया आख' फिख' जायो। ओमफ्राय बेबायदि जानानै थफ्ला आख' फिख' जायो, हाबनो नागिरबा हाबनो हाया। आरो बिनि उनावहाय मा जाहैबाय, बे थफ्ला नांथानानै थफ्लाया गोग्लैनानै बोख्लेनानै एखेबारे गोजौनिफ्रायनो ओरैबायदि थफ्लाजों जाबजों बे आइजोआ गोग्लैबोबाय जाहैबाय। डाइरेक्ट बिसिबांबा गोथौ हाखराव गोग्लैलांबाय जाहैदों। बे जाहैबाय संसारनि धोन सम्पति थफ्लाखौ बुथुमनानै, बोजबनानै, आंगो खालायनानै, बेसो आंनि होननानै बुथुमनानै लाग्राब्ला बे संसारनि धोन सम्पतियानो बोबथानानै लाखिगोन। आमेन। दा बेनिखायनो जोंनि बे जिउ खांनायाव जोङो इसोरनि लागै आरो इसोरजों जोंहा थांफानायाव जोंहा दिनै माबायदि गुरुत्थ होनांगौ, बेफोरखौ एसे सिन्था खालायनाय समसै। समा बिराद खाथि जाबाय। बेनिखायनो 23 सेप्तेम्बरखौ नासाया डिक्लार होनो जाहैबाय, ग्रह नक्षत्र सान अखाफोर गासैबो पृथिबि, बे आइजोआ जाबाय पृथिबि जाया गर्भवती, बे गासैबो अखाफोर बिसोरो मोनसे लाइनाव फैगोन आरो बेयाव मोननै ग्रहआ सौग्र'गोन। आरो बे मोननै ग्रहआ सौग्र'बा पृथिबिनि जि मध्याकर्षण, बे मध्याकर्षणआ ओरैबायदि बोगोन। आरो बिनिफ्राय पृथिबियावहाय बै खावसे समावहाय बिनि जायगायावहाय मा होनो 12थानिफ्राय 3थासिम सारा पृथिबिया खावसे खोमसि जागोन सानावनो। खावसेयाथ' हर जाखायो, आरो खावसे स्रां जानायाबो 12थानिफ्राय 3 घन्टा कन्टिनिउ खोमसि जागोन। आरो बै समाव हाथरखिफ्रा बेरफ्रावलाबायनानै गोलैगोन। आरो बुंखादों, लानजायजों खानानै बोबोबाय होननानै पृथिबियाव सौग्राव होगोन होनदों। आरो बिनिफ्राय बै ग्रह मोननै जे सौग्रावगोन, बे ग्रहफ्रा अन्थाइ अन्थाइ, बे अन्थाइया मा होनो बेखौ दा बेबायदि रोखोमनि अन्थाइनि गोबां बेबायदि ग्रह ओंखारनानै दंखायो, जेखौ स्टेरइड होनना बुङो। बे स्टेरइडआ ओरैबायदि अन्थाइ, बियो एखेबारे बे खैला सावनानै जेनाखि जानाय गोसोम गोसोम जेनाखि बेबायदि रोखोमनि बे अन्थाइफ्रा। बेनिफ्राय बियो ओरैबायदि सौग्रोगोन, सौग्रोबा अरखि जागोन। बियो अरखि जायोब्ला जेला अरखि जानानै थुख्रा जागोन, पृथिबिनि मध्याकर्षणआ बेखौ बोगोन। आरो बोबा पृथिबियावहाय 2012नि जेनाखि सिनेमा बानायदोंमोन, माबायदि माबानिफ्राय नख्रांनिफ्राय अरनि अखा हादोंमोन, बाइबेलाव लिरनाय दंखायो, बेबायदि गोग्लैगोन जागोन। बेनिखायनो बे दा बे समा जाहैबाय 23 सेप्तेम्बरा बे घटनाया नासाया जागोन होनदों। बिनि सिगां सिगां आयखां बायखां जानानै दं होनदों जाहैदों। दिनैहाय मानि थाखाय? गथ' जोनोम होनो थाखाय। सोर बेलाय गथ' जोनोम होगोन नालाय? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ जोनोम होगोन। बे जिसु ख्रिस्ट'आ मा खालायगोन? सोरगोआव बियो सिंहासननि सिगाङाव बे गसंहैगोन आरो बिजोंहाय लोगो लोगो थांफागोन। आरो थांफागोनखौ बुङाखै, बहाय नै जाबाय, अब्ला बियो बिसोरखौ लानानै लहानि लौथिजों बिसोरखौ सासन खालायगोन। बे जाबाय 1000 बोसोर। आरो बै 1000 बोसोर सासन खालायनायनि सिगां बेवहाय परम देशावहाय लांनानै बिसोरखौ प्रभु भज जाहोग्रोहोग्रोगोन, बिसोरनो मुकुट होगोन, बिसोरनो ड्रेस होगोन। बेयाव गोबां आरो बिसय दङ, बिराद रंजानाय दं बेयाव। 3.5 बोसोर बेवहाय हाहाकार जासिगोन। हाहाकार रमनिफ्राय दिनै नोंनो नाम्बार होनानै बेवहाय सलायगोन आरो बाव खुनु धरनाय माबा थानाय नङा, गासैबो सैथानखौल' खुलुमनाय बे पृथिबियावहाय। आरो बे गासैबो नोरोखनि जाखाबाय। आरो जायफ्रा थांबाय 3.5 बोसोर बे रेपसाराव थांनायफ्रा, बिसोरो आलो गोजोन 3.5 बोसोरा बिसोरो सोरगोआवहाय जाहैगासिनो दं। बिनि सिगाङाव जों दा दङ। बे समा जेरैबायदि अलरेडि बियो महाक्लेसाव हाबबाय, अलरेडि हाबनानै खावसे थांबायबो जानो हागौ। जुदि बे सेप्तेम्बर 17नि सेप्तेम्बरानो जुदि बेबायदिब्ला दिनैहाय अलरेडि खावसे थांखाबाय, 3.5 बोसोरल'सै। अर्थात बे अलरेडि सासन खालायसिगोन। फारसेथिं जाय जों जेब्लानाखि इसराइलफोरनि बयसखौ जुदि सानोब्ला बाइबेलाव दंखायो, गितमाला आरो दानियेल, बहाय माने स्पस्त लिरनाय दं, इसराइलफोरनि आयुआ 70 बोसोर। माबायदि 70 बोसोर बेलाय? बेखौ जुदि जोङो साननानै नायोब्ला इसराइलफोरखौ 70 बोसोरल' आरो पृथिबियाव बिसोरनो आरो रायजो दाफिननो होगोन। बिसोरो 1948 सालाव बिसोरो सादिन मोनदों। 1948आव जुदि सादिन मोनोब्ला 70 बोसोर जग खालायब्ला बेसेबां जागोन? 2018 मे मासाव बिसोरो माबा मोनदों, मा होनो, सादिन मोनदों। अर्थात 2019नि मे मासावहाय बिसोरो दिनैहाय मा जाहैगोन? 70 बोसोर फुरा जाहैगोन। जेला 70 बोसोर फुरा जाहैगोन, फार्स्टिं नायदोलाय, 2019आव मदिया आरो सेकेन्ड प्राइम मिनिस्टार जाहैबावगोन। दानि जे मदि, बिनि जि फार्स्ट टार्मा 19आव जोबहैगोन मे मासाव, आरो मे मासनिफ्राय बियो गोदान आरो प्राइम मिनिस्टार जाबोगोन। मदिया एबारबो सेकेन्डआव आरो बियो प्राइम मिनिस्टार जागोन। अलरेडि बेखौहाय ख्रिस्टान प्रफेसियानो ना बे सासे प्रफेट दं, ख्रिस्टान प्रफेट, बियो ओरैबायदि प्रफेसि होखानानै दोनदों जाहैबाय, 2014 सननिफ्राय इण्डियाआवहाय सासे बेबायदि मानसि सिखांगोन, बे मानसिया सारा वर्ल्डआव पपुलार जागोन, बियो टप पजिसनाव फैगोन आरो बियो देश सासन खालायगोन। बेखौ प्रथम मानसिफ्रा नाखस खालायगोन, खिन्थु बिनि आन्दाराव सारा पृथिबिया बिनि आन्दाराव फैगोन। आरो बे जाहैबाय इण्डियानि खोथाखौ बुंदों। 14 सननिफ्राय मदि फैदों, 19आव बे जेलानाखि सेकेन्ड टाइम जेथुनाखि आखौ प्राइम मिनिस्टार जागोन आरो बेवहाय रावबो हिन्दु मानसिनि बिदे थानो हानाय नङा। अलरेडि जुद्धआबो आरम्भ जागोन। नोंनि आंनि थाखाय जेबो सिन्था गैया। जिसुआ बुंखादों, आंनि फिसाफोरखौ आं लानानै थांगोन। प्रेज the Lord. मदिनि सासन फैगासिनो दं। मदिया मा खालायगोन नाय, मदिनि बिसय प्रफेसि होखानाय दंखायो। बेफोरबायदि भयंकर दिन। गासैबो खोथाखौ आङो खुलासे बुङाखै, खिन्थु मदि होननानै बुङोब्ला साननानै लाखा, बियो बेहा गिदिर मोनसे प्रिन्सिपाल दं। बे सैथान राजाजों दैदेनजानाय सासे बिब्लिकेल माखासे खोथाखौ फुलफिल खालायनो सैथाननि दाराय माने जिथु खामानिखौ मावनांगौ, मदिनाव थानानै बे खामानिखौ मावगोन। आरो बेनिखायनो प्रथम केसलेस, सारा वर्ल्डआव दा केसलेस, थाखा केस थाखा गैयि देश मदिया जोंहाय बेखौ बानायनो हानानै मदिखौ सबै होनो जाबाय। बेबायदि साहसि प्राइम मिनिस्टार वर्ल्डआव गैया। बेहा बहुद दिनैहाय वर्ल्डआव बेबायदि रोखोम नाम दंसै। एनिवे, बे गासैबो थांदों। दाना मोनसे बाथ्राखौ आङो बुंनोसै, जोङो जोबनायथिंजाय आङो थांनि।